खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेट चेनेलाव नोंथांखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट आपडेटआनो जाहैबाय भारतआ पाकिस्तानखौ इउएनआव गोख्रों रावजों सोंखारिदों। ह्युमेन राइट्स काउन्सिलनि 46थि जथुमाव भारतआ पाकिस्तानखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। तारिकआ जम्मु आरो काश्मीरनि सायाव बुंथिनायखौ भारतआ बुंदों दि बे भारतनि सिंनि बाथ्रा। पाकिस्तानखौ फिननाय होनानै भारतनि जानानै जेनेबा पावन बथिया बुंदों दि पाकिस्तानहा भारतखौ लाना जेरै-मेरै बिबुंथि लाखिनाया मोनसे हुदा जालांदों। जाय हादराव उदखारिफोरखौ ट्रेनिं होनायखौ गाहाय मन्थ्रिया गोग्गायो, बे हादरा भारतनि सायाव बानबुंथि होयाब्लानो साबसिन होननानै गोख्रों रावजों सोंखारियो। नैथियाव दङ उदालगुरि जिल्लायाव बारग' बिएलटिफोरा गोदान आफाद दादों। उदालगुरिनि बारग' बिएलटि दैदेनगिरि अनिल मोसाहारिनि दैदेननाय खौरांगिरि मेल सामलायनायाव हाग्रामा महिलारिया गाज्रि राजखान्थि गेलेगासिनो दं होननानै बुङो। हाग्रामा महिलारिया मानसिनि आंखालखौ खाबु लानानै सोलो बाहायनानै 500-1000 रां होनानै थाखा फैसाजों बायदों। बिपिएफनि मावथिफोरा हराव न' थांनानै रां रानसावदों आरो बिपिएफनिया 10 आरो 12,000 भट जाबाय होननानै केलकुलेटर मारिदों। मख'नो गोनांदि बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों अनिल मोसाहारिया सनितपुर आरो गहपुरनि बर' रायजो राजाफोरखौ दोखो खालामनो नाङा आरो बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बै जायगाफोरा खुंजागोन होननानै बुंना साननैसो गोसोखौ हमथानांगोन होननानै खावलायहरदों। मख'जाथावदि बे खौरांगिरि मेलनि सिगांनो बियो ज' सावरायलायना लावखार चेरिटेबल ट्रास्ट मुंनि मोनसे गोदान आफाद दानाय जायो होननानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोसावो। थामथियाव दङ तामुलपुराव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। मैया मोनाबिलिनि 6 रिंगायाव तामुलपुरनि बरखाथा ओनसोलाव थानाय 3 नं आइआर मिजोराम पुलिस बादानि सासे सिपाहिया हारिमायारि राजा लामा 127 जों ब्याम खालामनो थाबायलांबाय थानाय समाव सिनाय मोनै सुबुङा मटर साइकेलजों सौग्लायनानै गालाङो। रिपर्टनि बादिब्ला सिपाहिया खर'आव गाज्रियै जोखोम जादों आरो दा बियो तामुलपुर देहा फाहामसालियाव देहा नायजागासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथियाव दङ मिरु सोलोंथाइ बिफाना फैगौ 8 हाप्तानि थाखाय आलादा केलेन्डार बेखेवदों। मिरु सोलोंथाइ मन्थ्रि रमेश पोखरियाल निशंकआ फैगौ हाप्तानि थाखाय फरायसालिफोरनि आलादा केलेन्डार बेखेवदों। बिथां रमेश पोखरियालआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों दि मोनफ्रोमबो हाप्तानि थाखाय आलादा फारिखान्थि बानायनाय जादों। बिथाङा फोरमायनाय बादिब्ला थाखोनि बिजाब आरो फरा बिलाइखौ लानानै बे फारिखान्थिखौ सुजुनाय जादों। मन्थ्रि रमेशआ बुंबावदों दि बे फारिखान्थिखौ फोरोंगिरि आरो बिमा-बिफाया थाद'नाय गैयाजासे फरायसाफोरनि सोलोंथाइखौ होलांनो हायो बेनि थाखाय सुजुनाय जादों। 5थियाव दङ फेस्ला फावखुंगुर मस्क' ब्रह्मआ बुंदों थांनाय 17 बोसोराव बिपिएफ सरकारा बर' हारिमुनि थाखाय जेबो जौगानाय खामानि मावाखै। बिटिसिआव गोबां गेदेर हाबाफारि जानानै थाङो, थेवब्लाबो बर' महरगिरिफोरखौ एसेबो बेसेन होआबालासिनो गुबुन रायजोनि गुबुन हारिनि महरगिरिफोरखौसो गोबां लाख रां होनानै लाबोयो। नाथाय जोंनि बर'नि महरगिरिफोरखौ बेसेन होआबालासिनो ओरैनो बाहागो लाजानायखौसो लुबैयो। जायनि थाखाय गोबां बर'नि महरगिरि, देंखोगिरि, फेस्ला फावखुंगुर आरो फावखुंग्रि बिथांमोना बे बारनि बिसायख'थियाव लोब जावरिखांदों आरो इउपिपिएल दोलोनि बिसायख'थि फोसावदिंनाय मेलाव बाहागो लाबोबाय थानायखौ नुनो मोनदों होनना मस्क' ब्रह्मआ फोरमायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।